Ini beta deng. Lah kau beta deng video dia bung deh. Deh. Ma bung nana dia bung deh. Bung alam. Deh bung nana bung naik ni bung nana ni. Ar bung aja lebe ni lebe ya. Nih. Hai लोगोफोर. Logoफोर बरायबाय नोंथां बयखौबो गोदान भिडिअ मा होनदों सफायगोन दां हिनजाव दा माहा थांनो होननानै आं बुंदों हाजिरा मावहैनो नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना दायो माबादि मा खामानि हाजिरा मोनगोन सानाबो मोनासिगोन आरोना नायलांबाय था मा खामानि आरोना नै मालिकनि गारि बोराया बे बाइकजों थांगोन आरो मालिकजों नै लाखाबाय सेखाबो लाखादों मालायनि मालिकआ ज' थांसै आरोना नायलांनो नोंथांमोना सफायबाय आरो जागायाव नै नै राबार बेफोरबो नै गुफुर मोदानलायदों गाइखेर बायदि बेलाय नै मालिकआ बनायसिगोन आरो दायो मेचिना नै बेनो आरोना खामानिया नै मेरला जाबना दोनदों थाखो थाखो माबादि बनायो माबादि खामानि नायलांबाय थादो आरोना मावलांसै जोङो गाय खोमग्रा जोंलाय आरो माहानि गोजौआव मादि हाबो बेयाव सारदों होननानै गाहायाव खालामनानै हानाय नङा दा माला बाराद्राय जागोन बस्थानिफोरबा जोंथिं लांगौमोन बस्थाब्रैनि बेबा बेसेबांसिम जागोन मनसे जाबाबोसो 4 मन दाबले खामजोब्बाय आरो नैबेयाव फिनिशिं हरनांगोन नामा नोंसो गोलोमलायबाय ना जोबसिन खोमसिलायबाय आरो ना मावनानै माथो खालामनो ना मावथारनांगोन मावाबा जाया नैबे लास्ट फिनिशिंआव दायो खनसेयावनो जायोना बेबा बेबायदि सिन जाजोब्बाय आरो दायो लरग'आव थाङोलै हाथायाव नाङो बुस्थुआ भिडिअ'सो लादों भिडिअ'सो लादों ना नुवाखै नोङो नुदों बरिया गदों नै नै 100था बनायबाय दांलै मेंबुजोबलायबाय
cuma ini hanya ini. Ayo na. Mau jalan ha? मा मोनजाखो आबौआ मा लाबोनाय थिरिमिरि wah nudiskon लाबोनो रोङा होमबालाय खोमसिबाय एकदम मेंलायलायबाय फिदिंनानै मेचिनखौ उपाय गैया मोनामजोब्बायनो गोजां बोथोरबाबो हिनजावा दुगैसनोसो थिनबाय मा खालामबावनो उन्दुनो माबा डिस्टार्ब जागोन ओंखाम जाखांबाय बासन बाथि थुरसिखौ सुनांबाय होननाय आं उनजानायखौ मोनामसोदों दुगैनांगोन खायनो टेने सुनोसै आरो गोजांबाबो दै गुदुंजों ओमफ्राय आरो दै गुदुङालाय बेलाय लादो बाङाय दिंखादों आं बाल्थिङाव लगायदो बाल्थिङाव ओमफ्राय जागोन उन्दुनो हानाय नङा मोदोमखौ सुस्रायाबा ना दै गुसु होगोन बाङाय गुदुं मेचिन गैया जोंहा दंखल नांदों बुरैया बिराद खस्थ'लै थुखैनोसैना आंखौ ओमफ्राय दायो जाबाय ना माथो जायाखै मोजां सु होद दुगैग्रा गैया नै दुगैनांबाय आं दे मैला मानसिखौबाथाय फुखाया आं बिसांनिफ्रायसो जोख्लायनो लुबैयो आइ दुगैनाया जायाखैलै र' आं थुखैनो र' थुखैजाबाय आं दे हामा गोजांबायलै थुखैजाबाय जाबायलै भिडिअ बानायबाय थायो गोजांनायफोराव मोजां नुदों गोजांनायखौ दासो मोनदों अ लोगोफोर हामा गोजांबायलै खिन्थु गोजांनायाबा उपाय गैया अदाबाव नै अर सायनो गोनां जाबाय दसेबाबो गोजांबायना उपाय गैया दुगैहैथारबाय साला आंखौ नै जेकेट लाबोना होफैदों दासो साला गुजिजिहै मिनिबाय थादों लाखाबाय थादों आं भिडिअ दे बुंदो दे मा बुंनो होननायमोन दे बुंदो दे बुंनो ना बुंनायखौनो बुंनो होननानै आरो बुङा जालायबाय नायलाय बुरैया नै हाय लोगोफोर जोंहानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो शेयार खालामना हो मादि मोनदों कमेन्ट खालामना खोन्थाहर माबायदि मोनदों कमेन्ट खालामना खोन्थाहर फोरोंलायनाङो ना गथ' गोरलै बादि बेसेनो ना गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन आरोना लोगोफोर बाय